Hello guys, Kulumbai and welcome back to my YouTube channel. So today I'm जोबोद excited आरोना मानो होनोब्ला माने आं दिनै न'आव थांनो नागिरदों 47-48 days जाबायमोन आरोना न'आव थाङाखैमोन ओमफ्राय दिनै फाइनाली न'आव थांनोसै ओमफ्राय माने जोंहा बाबायाबो माने बेरामाव गोग्लैना दङ आरोना थ' गोसोआबो माने न'आवल' थांबाय थायो आरोना थ' दिनै फाइनाली न'आव थांथारनोसै आङो ओमफ्राय गारमा सारमा फुरा सादो आरोना ओंखायनो इदि मेरायजोबना लाबाय ओमफ्राय लोमजाहांबो मोनदो एसे बाट न'आव थांनायदो जिहेतु जस फैदो आरोना एसे लोमजानायफोरखौबो बारा एसे पात्ता मोनाखै बाट गारमाया सागासिनो आरोना थ' थांनोसै बिदिब्ला गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ बेनिफ्राय गाइस आजिल'खि आं जिमानता माने बासाव गाखोदों आरोना गासै बास ड्राइभारानो माने सिगांनि पुराना मेथाइफोरखौल' दामो आरोना हिन्दीयानो जा बर'आनो जा बा एसामिसानो जा पुरानाखौल' दामो आरोना ओमफ्राय हिटबो नांसोयो आरोना पुराना संफोरखौ खोनानानै फैयै आं जालुकबारि सफैबाय बेनिफ्राय आं बासनिफ्राय ओंखारबाय दा आरो बेलेग गंसे बास लाबावनांसिगोन नलबारि थांनायहाय बास न'आव सफैबाय दा जेबो रायलायनो गोसो गैथ'ला माबार आङो फ्रेश जाग्रोनोसै बेनिफ्राय लोगो मोनसिगोन गाइस दा आं नैबे क्लिनिकालिनि फर्मिं फेस वाशजों मोखांखौ मोजाङै सुना लानोसै बे फेस वाशआवहाय दङ पेन्टाविटिन भिटामिन इ एसिटेट सेपिटनिक M3 लिकुरस एक्सट्रेक्ट बे फेस वाशआ जोंनि स्किनखौ 86.3% ब्राइटनेस खालायो आरो स्किन टेक्सचारखौ 80% इमप्रुभ खालामो आरो लोगोसे 2 वीक्सआवनो जोंनि स्किनाव जानाय पिगमेन्टेशनफोरखौ खमायहोयो आरोबाव 72 आवार्ससिम बे फेस वाशआ जोंनि स्किनखौ हाइड्रेट खालायनानै लाखियो Gentle exfoliation of skin for better penetration of active ingredients and revitalizes and energizes the skin with the richness of mineral complex. So guys, बे फेस वाशआ all skin type नि थाखाय suitable आरो बे फेस वाशखौ जों जुदि continuously 3 months यूज खालायो अब्ला जों बिनि better result मोननो हागोन। मोखांखौ सुखांनायनि उनावनो आं दा नैबे क्लिनिकालिनि भिटामिन C3+ सिरामखौ यूज खालायनोसै बे भिटामिन C3+ सिरामावहाय भिटामिन C नि मोनथाम फर्मस दङ जेरैहाय एबजर्बाइल मिथाइलिसानल पेक्टिनेट सुपेरअक्सि आरो इथाइल एबजर्बिक एसिड बे सिरामा जोंनि स्किननि बायोकेमिकल प्रपार्टिसखौ इमप्रुभ खालायो आरो बैसो जानायनि सिगाङावनो बोराय बुरैनि महर लानायखौ होबथायो आरोबाव बे सिरामा भिटामिन इ एसिटेटजों कम्बाइन जानानै जोंनि स्किनखौ लाइटनिं बानायो आरो UV डेमेजखौ खमायहोयो and 3-dimensional mechanism to facilitate through layer-wise absorption. तो guys, क्लिनिकलिनि बे मोन्नैबो प्रडाक्टआनो पेराबिन साल्फेट सिलिकन आरो क्रुएल्टी फ्री लोगोसे हाइपोएलार्जेनिक आरो नोंथांमोना क्लिनिकलिनि प्रडाक्ट्सफोरखौ अनलि क्लिनिकलिनि अफिशियेल वेबसाइटआव मोननो हागोन लोगोसे स्क्रिनाव होनाय नैबे कुपन कोडखौ यूज खालामनानै नोंथांमोना क्लिनिकलिनि प्रडाक्ट्सफोराव 12% अफ मोननो हागोन Hello guys, Kulumbai and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै आब'जों आंजों जोबोद excited आरोना नै आब' फैदों Hi guys. नै excited नंगौना नङा दिनै? नंगौ थ' माने आब'जों आंजों दिनै फाइनाली दिनै कार सालायनो माने सोलोंजानो थांनो नागिरदों आरोना कार सालायनो सोलोंजानो थांनो नागिरदों आरोना थ' जोबोद एक्साइटेड ओमफ्राय जों दा थांगोन 6:30 जाथारनोसै 5 मिनिटसोल'सै आरोना आदाखौ नेबाय थादों आदाया दासिमबो सफैयाखै आरोना ओमफ्राय ओरैनोबा जोङो 7:00 सिखारो आरोना दिनै एक्साइटेडजोंनो खैथायाव सिखारदो 5:30 सिखारदो दिनै एक्साइटेड फैबाय आदामोना सफैबाय फाइनाली सफैबाय जों दा थाबै थांसै गाइस नोंथांमोनखौ आं देखायबाय थागोन आरोना भिडिअ हायोबा माबायदि जोङो सोलोङो दिनै बेसे रोंगोन बेखौ नोंथांमोना देखायबाय थागोन आरोना बिदिब्ला टु द गाइस थांसै मिलायाबा नुथारा ओमफ्राय नों साबिखौ सोदो क्लासखौ दाबायनानै साबिखौ होनाय बख'ना सोफिनना ओरैनो हागोन दे नों बख'ना सोनबासो दे बख'ना सोन माने मिथिगो साफ्रेनाया खनसेल' आरो खनसे होबाव खननै जाबायना जायाखै दे खनसे जाबावगोन ओइ नै जों जोब्बायना मिटारा गिदिंजोब्बायना एबार स्टार्ट जागोन एबार हमथाबनांगोन क्लासखौ गाबाय दे स्टार्ट होदो साबिखौ ओरै साफ्रेना हमना ला खाथ'ना खारा दे
사라디. 그래 놈 나라 기야 거기나. 해가 나가. Enggak nanga. 해가 나가. 해가 돼. Enggak ada. Sabina. Impai na yo class. Gejen ya se break. Ai mesti accelerator. Excellent. Kir ke ye go to de. Nari hom nang eri hom. Eri. Eri hom. Eri. Omare nang thar mojangai. Omprai nang da nei ke handle ko hom da khayo. Ang khare be diri hom. Eri. Nei kini. Ka hayo hom da tam pidi nan no. Te nei kelas ya ga dulu. Kelas ke enggak ada lagi. Kalau lasi ga be ya singkar ni gari. Halo. Singkara tang ba tahu deh. Dia nung feeding ziki ke Icing feeding naman. Ang bergendi mau apa? Enggak beda feeding nang la. Mau kuat ang singin. Icing lang de. Icing lang de. Iki labu sapre cik siki. Oke sapre. Nai beta besang sapre bagi magi dengan nasi beta nang. Sida kam lah ya bar. Ya karena lagi putne kan tindai. Ya karena kelas kan. Dia sapre ner bo besang sapre magi dengan nai ning. Mana nih? Nung ye feeding pinaro. Nung ne. Link tang tu. Aro humbude sida kam sesta kam tar. Bika buka tang Aro zubai. feeding deh, feeding terle. Feeding jo bek kabare. Maza ini gunung mana? Feeding tare bara Feeding feeding nang na. Gidding apa nang feeding final lang nang sini. Sida lang ba tanu ba? Feeding deh. Lifting na? Ri hilang. Righting. Lang tar. Sin kilang, sesta kam beda. Kayak itu feeding julai. Feeding jo, feeding man pakai ni. Cuma di sini. Reng bay na na. Reng bay na. Gak kenapa nih mendengar. Enggak kenapa. Mudah mendengar. Bye birang main. Mahai birang main. Kesaganai nai. Kesang nang sini. Lama kan nuhura kayak. Iya mana? Kelas. Sida kalam pin sida jaba. Reng bay na yor pa na ya. Sida jaba ni berbaik bangla. नै guys बे खेबसेयाव आब' सलायगासिनो आरोना आं बाहेरनिफ्राय खेबहरगासिनो पुरा दाब्रायगासिनो नै फैगासिनो Kejar pindah. Neki lane. Sida kalam ni. Baik kesah kalam. Kelas ke gak? Kelas ke na? Kayak kedua yang nai. Ikilah betar sida. Olah betar. Kelas sih ya kelas ke. Dia kata. Dia kata. Ikilah ber. Neki lang. Sakretar. Kizer untuk sana. Sida kalampin. Hari ke. Kelas ke gak? Kelas ke mana? Kira-kira kalampin nai. Sida. Last ya karung last soi thare kar. Exactly. Wah, kering kayak baru ini. Orang main soalnya Islam namanya. Oke. Sakrenar. Lu sebalik sakrenar. Masa ये रिना नहीं करे सीधा साफ Main di sida nang de. Pasta udin zai deh. Pasta mayo hom na mayo man sini sakyo. Sakyo na steering out. Mayo idea manila sini. kapan jagan एकदम technically माबायदि मोनखो दिनै सोलायनानै मोजां मोनदों बेसे हाखो 2% 2% ada 100% itu. 2% dong ada. 10% 10% ada. खै मिनिट सलायगोन नों खै मिनिट Ada घन्टा सलायगोन ना Ada घन्टा जाथ'वाखै जासिगोन. आं 20 मिनिट ना 20 minit सलायदों खोमा नों. दाहासो सलायबावदो नै. फेरेंगा.
So guys, दिनैनि प्रेक्टिसा माने बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरोना ओमफ्राय गाबोननो फैलायगोन गाबोनबो 6टा 6:30सोआव फैलायगोन ओमफ्राय माने दा 8टा जानोसै आरोना 8टायाव बाबाखौ मुसलपुराव लांनांगौ फिजियोथेरापिस्टनियाव थ' जों थाबै थाबैनो थांनोसै बेनिफ्राय गाबोन फैलायसिगोन आरोना लासै लासै एक्सेल लामायाव प्रेक्टिस खालामना नायबाय नै आब'आ भगबानासो बासायसिगोन आरो दिनै मा जायो सिदा लांबाय था सिदा खालाम ओरै नावमान ल लासै लासै दे एकदम एक्सेलेटर जाबाय थानाङा नोङो नावमान हो ओरैनो स्टाइलाव बाय नायनो होनांगोन ना होनानै मा जायो नायदो र' आङो एक्सेलेटर जाबाय नाङा नोङो एख' जाया आं दोङो लाबाय थाल' नों ए भगबान नै गथ'सा साइकेल फैगासिनो दे जेबो नङा आं दे स्टाइलखौनो सिखिना सैमे एख' जाया नों लामायावबो गिबा लामायाव सलायदो ओइ दैलाय गियाखै नंखै नामा गिगाबाय दा मानसि गैथ'यैखाय बाइक गिखादो मानसि गैयैखौथ' फुङाव नांगो ओइ बाइक फैदो एख' जाया ओइ जिङाव लासै फज'ना दोन ला नों सिदाखौनो लानाय न' मोनफैबाय खेलाबो ओइ नै जिङाव नावमान बे एक्सेलटार होनाङा ब्रेक लाखिदो होनाङा दे बिराद जागा दोङो बे क्लासखौ गाव ब्रेकखौ गायबाय न' सफैबाय अगिया निउट्रेल सिदाखौ बन्द' खालाम जाबाय हागोन दे बेबायदि मारै लांनो औ